हेल' होन दे हेल' होनलाय बाबु बहाय थांनो बाबु बहाय थांनो नायदो बाबुना सौसौआ आव लागावबाय बाबुना सौसौमाया नायलाय नायलाय बाबु लागावबाय मोखांनिफ्राय अरसिन नै हमसिलाय बाबु नों एक्टर जागोन बाबु नों एक्टर जागोन हा बा होलाय दे मोजां हम उस बाबु नों एक्टर जागोन ना गुन्दा जागोन हा बाब गुंखि गोनांलाय एक्टर जालायलायनो बेनो बाबु दे हम होत्स जालालै नोंजों दे बाय बाय